हेल' एभ्रिवान दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बराय हरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय दा आं दंफैयो गामि खाथियावनो आरो गामि खाथियाव हाबा दं, बावहायनो नायनो फैबाय। ओमफ्राय हाबाखौथ' गिर्जायाव हैबाय, ओमफ्राय आंथ' थांनाय जायासै। दा फैबा सोरनि हाबा बेखौ देखायनोसै आं। नायबानो दा साजायनायखौ देखायग्रोनोसै, नायबानो जाबाय। हाबैनोसै सिङाव, नायलांदो। नायबानो जाबाय, गेटनिफ्राय सुरु देखायनोसै। बिलिफां नार्जारि, माइनाव नार्जारिनो हाबैनि सिङाव माबायदि साजायदों। ओरैजों आलासि जिरायफैग्रा आरो सिङाव हाबैनि माबायदि साजायदों। हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा। ओंखाम जाग्राया नैबाव जागासिनो ओंखाम। जिरायनानै नेबाय जोंहा। हौवा गोदान हिन्जाव गोदानाथ' दाबो सफैया, हाबा होगासिनो। दा बरायनाय मानाय फुल देखायगोन आं। सोरनि हाबाया, हौवा गोदाना सोर, बेखौ नायबानो जाबाय लोगोफोर। आरो भिडिअ नायलांबाय थादोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामलांदो, लाइक शेयार खालामलां लोगोफोर। दा दसे उनाव देखायनोसै। नेयै नेयै दासो सफैदों हिन्जाव गोदान हौवा गोदानानो जोंना। मोसानोसै, नायब्लानो जाबाय। हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ समायदों दा दासो, समायदों।
Logono nang ba logono? Di खालामदो ओमफ्राय
बिनाव जेबो उफाय गैला सेफटि खालामनानै जेनो हाबाय बिमाखौ फोरोंदो दे बिमाखौ समान लानानै उथिजेननो हाबाय जय गथा जुलिनी जय गथा जुलिनी जय गथा जुलिनी जाखांबाय आं लाबा बिदिनो थाखा मोनो ओंखायनो थाब थाब लानांगौ मिथिबाय ओइ थाब थाब हिनजाव लाबा दा नुबाय आरो बैयाव बयबो थाब थाब ला बिदि थाखा मोननायनि नङाब्रा फैसा सांग्राफ्रा निमन्त्रनि फैसा सिफियावसो सोखोमागोन ना मागोन खोनाबाय सिफियावसो सोखोमागोन ना मागोन थिगैनो दं दा सापर्ट खालामनो लारि था लारि हौवा गोदाना बिराद खुसि जाथारदों माने हाबा जानो मोननायखाय हगारनां बाजैमोनखौ आदुं गारि सिख्लाफोरसो